आरो बिथांमोननि गेजेराव दैदेनगिरिया दिनै गैला नोंथांमोनानो नायदो स्टाडि खालामनानै रायजोफ्राबो नायगोन जे सोर दैदेनगिरि दिनै BPF-आव दंबावो आरो बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं जे प्रमद बर' बिथाङा बहाय चिफ जाखांनायनि इयुनाव जोंनि बिटिआरनि पावारा माने खम जालांबाय आरो बेनिफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिननाय जाबाय होननानै बिथांमोना होनो आङो बे दिनै बे मिडियानि थ्रुयै आं बिथांमोनाव सोंनो नागिरदों 16टाखौथ' बाद हो बिथांमोना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथाखौ होन बबे डिपार्टमेन्टखौ लांदों 16टाखौ नांला आंनो मोनसेल' डिपार्टमेन्ट बिथांमोना जुदि होननो हायोबा आं गाबोन होनफिनगोन बेखौ आं बेखौ चेलेन्ज खालायदों ओरैनो सारा बिटिआर ओनसोलाव BPF-नि जे बिथांमोननि स्ट्रेंथ बे खमायखाबायानोसै खिन्थु नैबे जमदर समस्तियाव बिथांमोना दिनै जिर'नि लामायाव थांगासिनो दङ सरकारा आरोबाव खाथां जोंनि प्रमद बर' बिथाङानो चिफ जानानै आरोबाव जोंनि UPPL दोलानो सरकार दाफिनगोन जे एबारनि आसामनि SOPD एबा प्लेन बाजेटनिफ्राय कोनो दिन मोनफेरै बाजेट जों मोननो हाबाय बाव 1,000 कौटि 143 क्रर बहाय जों मोननो हाबाय थारमाने 1143 कौटि जों मोननो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा कोनो दिन बिदि मोननो हानाय रेकर्डआनो गैयामोन 500 कौटिनिफ्राय लानानै 600 कौटिसिम बिथाङा मोनदों नाथाय बे फान्डखौ बिथाङा मोनजोबाखै दिनै जमदर बियाबनि सिङाव थानाय बे सिन्दिरुवा गारितला एलेकायावहाय BPF-खौ लाफानानै गोबां दोलोनि जाय बिथांमोनहा सापर्टार दंमोन रायजो राजा आरो बिबानगिरिफोर दंमोन दिनै UPPL दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना बाव जयनिं लाफैजोब्बाय लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे आदर्श आरो नितिखौ लानानै खामानि मावनाय आरो बे ओनसोलाव गोजोननाय थासारिखौ लाबोनायजों लोगोसेयै जे बिथाङा जौगानाय खामानिखौ मावनो हाबाय बेखौ दिनै बयबो मोजाङै बुजिनानै मिन्थिनानै खालि बे ओनसोलावनो नङा बुंनो थाङोब्ला सारा बिटिआर ओनसोलावनो जेरैबायदि जयनिं हाबाफारि जादों थिग बेबादिनो दिनै जमदुरावबो दैलि बिदि जयनिं हाबाफारि जादों आरो बेखौ नायोबा जों बुंनो हायो ओरैनो सारा बिटिआर ओनसोलाव BPF-नि जे बिथांमोननि स्ट्रेंथ बे खमायखाबायानोसै खिन्थु नैबे जमदर समस्तियाव बिथांमोना दिनै जिर'नि लामायाव थांगासिनो दङ जों सानदोङो 20 कौटि जासिमहालागै बेवहाय कोनो माने BPF-नि सिनानो भट थाहैनाय नङा दा बेनिखायनो जों रायजो राजाखौ थेंक्स होदों राइट टाइमाव बिथांमोना थार बाथ्राखौ साननानै दिनै लैहोर लैहोर फैनायनि थाखाय दिनै बाव नायदो नोंथांमोनहा खालि जोंनि बर' माहारिल' नङा बेवहाय आदिबासिजों लोगोसे बिभिन्न जाति गोष्ठिया जयनिं लादों गाबोनबो जागोन दैलि जोंना जयनिं हाबाफारि दं गतिके जोंनि बे दोलोनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सिन दं होननानै जों बुंनांगोन आरो जों बयबो मिथिगौ जिहेतुके फैबाय थानाय समावबो 2025 सननि जे BTC-नि बेवहाय बिसायख'थि जागोन बेयो हयथ' सेप्तेम्बर अक्ट'बर मासाव जागोन नाथाय बेयो बै समाव जागोनब्लाबो दिनैनि नैबे समावनो जों बुंनो हाखायो सरकारा आरोबाव खाथां जोंनि प्रमद बर' बिथाङानो चिफ जानानै आरोबाव जोंनि UPPL दोलानो सरकार दाफिनगोन आरो बे जोंजोंहाय एलायन्स जायो बे उननि बाथ्रा नाथाय सरकारा जे जों दानाया बे खाथां जाबाय बे दिनैयाव जोङो स्पस्तयै मिथिबाय दा बेनिखायनो गुबुन दोलोआ जोंजोंहाय कम्पिट खालामनो हानाय रावहा बेबायदि गोहो गैया दा बे जेबो खामानि मावनो हायाखै होननायखायनो आं दासो जोंनि बिटिआर सरकाराथ' गोबां मावखादों आङो निजे MLA फान्डनिफ्राय बे 4टा बोसोराव जोंना 1 बोसोर फुरा दंबावो बेवहाय आङो 40टानि बारा ब्लेक टपिं खामानि मावबाय आरो फिसा फिसौ MLA एरिया डेभेलपमेन्ट फान्डजों सेन्ड ग्रेभेल होनाय फिसा फिसौ कालभार्टखौ माइनास खालामनानै जोंनि ब्लेक टपिं र'डानो बेबायदि बिबां जाहैबाय आरो गोबां बेवहाय जोङो मडेल अंगनबादि न'फोर जों गायसनबाय आरो गोबां हेडनिफ्राय गोबां खामानिया जादों दा बिथांमोनासो नुयो जे खामानि जायैखौ आरो बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं जे प्रमद बर' बिथाङा बेवहाय चिफ जाखांनायनि इयुनाव जोंनि बिटिआरनि पावारा माने खम जालांबाय आरो बेनिफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिननाय जाबाय होननानै बिथांमोना होनो आङो बे दिनै बे मिडियानि थ्रुयै आं बिथांमोनाव सोंनो नागिरदों
16टाखौथ' बाद हो बिथांमोना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथाखौ होन बबे डिपार्टमेन्टखौ लांदों 16टाखौ नांलांनो मोनसेल' डिपार्टमेन्ट बिथांमोना जुदि होननो हायोबा आं गाबोन होनफिनगोन बेखौ आं बेखौ चेलेन्ज खालायदों बबे डिपार्टमेन्टखौ दिनै लांदों बिथांमोना लाजिदों बिथांमोना गोदानबो कोनो डिपार्टमेन्ट क्रिएट खालायनो हायाखैमोन जों दिनै खालायदों जों दिनै गोबां खामानि मावनो हादों आरो दिनै नोंथांमोना नायदो जे एबारनि आसामनि SOPD एबा प्लेन बाजेटनिफ्राय कोनो दिन मोनफेरै बाजेट जों मोननो हाबाय बाव 1,000 कौटि 143 क्रर बहाय जों मोननो हाबाय थारमाने 1143 कौटि जों मोननो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा कोनो दिन बिदि मोननो हानाय रेकर्डआनो गैयामोन 500 कौटिनिफ्राय लानानै 600 कौटिसिम बिथाङा मोनदों नाथाय बे फान्डखौ बिथाङा मोनजोबाखै नाथाय दिनै बेफोर गासै जौगानाय हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना गिखांदों थारमाने बोरै जोङो रायजोफोरनाव पेस जाबावगोन बिथांमोना बेनिखायनो दिनै आबुल ताबुल बखिदों आरो बिथांमोननि गेजेराव दैदेनगिरिया दिनै गैला नोंथांमोनानो नायदो स्टाडि खालायनानै रायजोफ्राबो नायगोन जे सोर दैदेनगिरि दिनै BPFआव दंबावो दा बेनिखायनो बिथांमोना दिनै खालि मिडियायावल' भइस होनो हायो खिन्थु ग्राउन्डआव बिथांमोना जिर' क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSC FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 30 मेसिम थागोन डिप्ल'मा BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन